हेल' लोगोफोर जाय अनलाइन दङ लाइभआव फैदो बयबो। लोगोफोर जायनाव नटिफिकेसन थांदों लाइभआव फैदो बयबो गावजों गाव दिनैबो प्रमसन खालामलायनोसै। दा सोर फैदों आंनाव मेसेज खालामबानो जाबाय लोगोफोर। दा सोर अनलाइन दङ लाइभआव फैदो मेसेज खालामबानो जाबाय लोगोफोर। सोर अनलाइन दङ आरो आंनि नटिफिकेसन थांदोंबा लाइभआव फैदो लोगोफोर। दा आरो मेसेज खालामहर जाय अनलाइन दङ। दा जोंना सासेल' फैदों दाबो केबि अफिसियेला हाय होनहरदों हेल' ब्र' लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ। दा सोर दङ आंनि बे लाइभखौ वाट्सएप ग्रुपफ्राव सेयार खालामनानै हो जाहाथे बयबो मिथिनानै लाइभआव फैनो हायो। सोर अनलाइन दङ मेसेज खालामनानै खोन्थाहर लोगोफोर। आरो नटिफिकेसन थांदोंना थाङाखै कमेन्ट खालामना खोन्थाहर। जोंना केबि अफिसियेला आं नेनानै दंखायो अके ब्र'। दा सोरनावबा नटिफिकेसनबो थाङाखै जानांगौ बिनिखायनो दाबो बिसोरो लाइभआव फैनो हायाखै। आरो आङो दिनै कमिउनिटियावबो बुङाखै आं डाइरेक्ट लाइभ फैनाय जाबाय। दा सोर दङ कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दा जोंना गोदान इन्टारटेनमेन्ट बड' ब्लगआ हाय आदा होनहरदों हेल' ब्र' हेल'। लाइभ स्ट्रिम होदों दिनैबो गावजों गाव प्रमसन खालामनो थाखाय। BBC ब्लग हाइ फ्रेन्ड हेल' BBC फ्रेन्ड लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। बड' सिनेमेटिक शट हाय SM ब्लग लाइभआव फैहांबाय दे। सोर फैदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। गासिबो लाइभनिफ्राय थांनो नाङा प्रमसन खालामलायगोन दिनैबो गावजों गाव सापर्ट होलायसै सासेयानोमोन सानैयानोमोन प्रमसनखौ आं बेबायदिनो होलांबाय थागोन। दा जोङो बयबो खौसे जानानै सासेबाबो सानैबाबो जोङो साबसक्राइबारखौ बारायलांनो नाजागोन बयबो। SM ब्लग हेल' ब्र' हेल' लाइभ स्ट्रिम होलायबाय। केबि अफिसियेल 10 जन खमायबाय आंनि साबसक्राइबारा। आदसा जोंना बेबायदिनो खमायखायो ब्र' होनबाबो खालामलांबाय थानोसै सासेयानो मोन बा सानैयानोमोन बेबायदिनो लाइभ स्ट्रिम खालामलांबाय थागोन। दा सोरना मैया साबसक्राइब खालामनाया मैयाना सोरना बेसेबां खमायदों आंनो कमेन्ट खालामना खोन्थाहर दे। दाबो साबाल' फैदों लाइभआव। दा नटिफिकेसन थाङाखै जानांगौ बिनिखायनो सोरबा फैनो मोनाखै। मोनथियाखै जानांगौ। दा जोङो स्टार्ट खालामनोसै चेनेल प्रमसन खालामनो थाखाय आङो दा बयबो लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। सोर अनलाइन दङ आंनि लाइभआव सोर फैदों कमेन्ट खालामबानो जाबाय। SM ब्लग आंनिखौबो बानायगोन ब्र' दा लाइभआव मानसिफ्रा दासो फैहांदों माने मानसि ज' जायोब्ला जोंना चेनेल प्रमसन खालामनाया साबसिन जायो माने बयनिबो दा मानसि खमाव जोङो सापर्टखौ मोननो नागिरा बिनिखायनो मानसिफोरखौ नेथ'नोसै दसे। सोर फैयो कमेन्ट खालामबानो जाबाय लाइभनिफ्राय थांनो नाङा लोगोसे लाइभखौ लाइक खालामनानै हो। सोर अनलाइन आंनि लाइभआव सोर जयेन जाफैदों अननानै रिकुवेस्ट खालामो आं नोंसोरो लाइभखौ लाइक खालामनानै हो। सोरां ब्लग 10Kआबो फैबाय जोंना लाइभआव ब्र' थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय। लाइभखौ लाइक खालामनानै हो लोगोफोर। दा आङो चेनेल प्रमसन खालामनायखौ स्टार्ट खालामनोसै। केबि अफिसियेल ब्र'नि चेनेलखौ आङो भिजिट खालामनानै नायनोसै दानिया। आङो चेनेल प्रमसन खालामनायखौ स्टार्ट खालामबायानो। दा आंनाव अलरेडि साबसक्राइबारखा जायफोर सापर्ट खालामाखै केबि अफिसियेल ब्र'खौ सापर्ट खालामनानै फैदो। दा आं डिसक्रिपसनाव लिंक होबाय लोगोफोर जायफोर सापर्ट खालामनानै फैदों कमेन्टआव खोन्थाहर। दा टटेल 91 साबसक्राइबार दङ 156 भिडिअ ब्र'ना टटेल 91 ब्र'नि चेनेलखौ 100 साबसक्राइबार खालामनानै होदो माबार 100 साबसक्राइबार खालामनानै होदो ब्र'नि चेनेल जायफोर अनलाइन दङ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय आरो कमेन्टआव खोन्थाहर। सोर गोदान लाइभआव जयेन जादों कमेन्ट खालामहर आरो जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो लोगोफोर डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों आङो। दा जोंना लाइभआव गोदान जयेन जानायखौ आङो नायनि
सोदोम औवारि हाय आंबो दासो फैखादों सोदोम औवारि फ्रेन्ड। दा बारा गोबाव जायाखै दिनैबो जोङो गावजों गाव प्रमसन खालामलायनोसै लाइभआव थाबाय था। सोरां ब्लग 10K खालामखानायसो ब्र'। अके थेंक इउ ब्र'। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो, आं डिसक्रिपसनाव लिंक होबाय। एमडि वाट्सएप स्टेटास हेल' ब्र' लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। सोर फैयाखै लाइभआव फैजोबदो बयबो नटिफिकेसन थांदोंब्ला लाइभआव फैदो डाइरेक्ट। दा गावजों गाव चेनेल प्रमसन खालामफिननोसै। गोबाव जायाखै ब्र' आं दासो फैखादों 5 मिनिटसोल' जादों आंनि लाइभआव फैनाया। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। 92 साबसक्राइबार मोननो हाबाय केबि अफिसियेल ब्र'आ। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामना खोन्थाहर, कमेन्टआव खोन्थाहर। लोगोसे लाइभखौ लाइक खालामनो दाबाव आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामनो दाबाव। जोंना सोदोम औवारिया जागोन बयबो सापर्ट खालामलायदो। अके बयबो सापर्ट खालामनानै फैलाय गावजों गाव सापर्ट 52 साबसक्राइबारल' जानानै दङ केबि अफिसियेल इउटुब चेनेलखौ जाय सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो आरो आंनो कमेन्टआव खोन्थाहरदो। बड' सिनेमेटिक शट अके ब्र' जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो आंनो कमेन्टआव खोन्थाहर सापर्ट खालामनानै। आंनिखौ 100 खालामना होदो ब्र'। अके जागोन ब्र'। दा लाइभआव जेसेबांनाखि गोदान मानसिफोर फैगोन एसेबांनो साबसक्राइबारा बारायगोन। बिनिखायनो आङो बयखौबो खावलायो लाइभखौ आंनिखौ नटिफिकेसनखौ अन खालामनानै ला आरो हायोबा सेयार खालामनानै हो। दा केबि अफिसियेल ब्र'नि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। लोगोसे लाइभखौ लाइक खालामनानै हो। लाइकआ जोबोर खम जानानै दङ। दा जायफोर सापर्ट खालामाखै केबि अफिसियेल ब्र'नि इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामनानै होदो लोगोफोर। दा 92 साबसक्राइबारल' दाबो सासेल' बारायदों। 93 साबसक्राइबार मोननो हाबाय सानैल' बारायदों दाबो। हायोबा जेसेबांनाखि दङ सापर्ट खालामनानै फैजोब गासिबो साबसक्राइब खालामालासिनो थानो नाङा। साबसक्राइब खालामबासो साबसक्राइब मोनफिनो। माने सापर्ट खालामबासो सापर्ट मोनफिनो जोंना। माने सापर्ट खालामलायनांगौ। ओंखायनो सापर्ट खालामनायखौ जोङो नागारनाङा। गावजों गाव इउटुब क्रियेटर फिसाजों फिसा सापर्ट खालामनायखौ नागारलायनो नाङा। दा सापर्ट खालामनानै फै। साबसक्राइब खालामोब्ला जेबो जाया। साबसक्राइब खालामोबा लस जाया, रावनिबो लस जाया। बेनिखायनो सापर्ट खालामनानै फै आरो आनसाबसक्राइब खालामनानै लालायनो नाङा रावबो। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। 93 साबसक्राइबार जानानै दङ आरो लाइभआव सोर गोदानै फैदों अननानै कमेन्ट खालामहर। सोदोम औवारिना फ्रेन्डखासो आरो सोरां ब्लगआ खालामखानायसो। दा आङो गोदान लिंक होनानै होनोसै। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। नेरसोन अफिसियेल ब्लगआ हेल' ब्र' नुदों। हेल' ब्र' नेरसोन अफिसियेल ब्लग लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। आरो लोगोसे जोंना दिपक ब्रह्म ब्र'आबो हेल' ब्र' नुदों। हेल' ब्र' दिपक ब्रह्म लाइभ सोलिदों जोंना दिनै गावजों गाव प्रमसन खालामलायगोन। दा लाइभनिफ्राय थांनो नाङा ओरैनो सापर्ट खालामनो थिनगोन आङो। दा नोंथांमोनाबो लाइभआव थाबाय थाबानो जाबाय आरो जायफोर लाइभखौ लाइक खालामाखै लाइक खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामनानै लादो। बेबायदिनो चेनेल प्रमसना सोलिबाय थागोन। दानिया आङो इन्टारटेनमेन्ट बड' ब्लगनि चेनेलखौ भिजिट खालामबाय। दा ब्र'आ आंनि लाइभआव दंना गैया कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। चेनेलनि मुङानो जाहैबाय इन्टारटेनमेन्ट बड' ब्लग। इन्टारटेनमेन्ट बड' ब्लगआ आंनि लाइभआव दंना गैया अननानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। सारन्थाइ जोबोद मोजां। अके ब्र' सारन्थाइ लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। बरायबाय नोंथांखौ आंनि लाइभ स्ट्रिमनिफ्राय। दा आङो इन्टारटेनमेन्ट बड' ब्लगखौ सोंदों ब्र'आ आंनि लाइभआव दंना गैया। दङब्ला कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो इन्टारटेनमेन्ट बड' ब्लग। दा ब्र'नि चेनेलखौ आङो सापर्ट खालामनो सानदोंमोन। दा ब्र'आ कमेन्ट हरनो हायाखिसै जानो हागौ आंनि लाइभनिफ्राय थांबाय ब्र'आ। दा बिनिखायनो आङो नेक्स्टआव फैफिनोब्ला दा इन्टारटेनमेन्ट बड' ब्लगआ लाइभआव दंना गैया। गैयाबा आङो दस्रानि चेनेलखौ प्रमसन खालामसै ब्र'। नेक्स्ट लाइभआव फैयोब्ला आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय।
नेरसोन अफिसियेल ब्लग ब्र आंना खमायजोब्बायलै ब्र 7 जन खमायदों 7 जन दा बेबायदिनो खमायो ब्र बेनिखायनो खमायबाबो जोङो सापर्ट खालामनायखौ नागारा बेबायदिनो सापर्ट होलांबाय था गावजों गाव दा आङो नेक्स्ट लिंक होनोसै BCC ब्लग दा BCC ब्लग फ्रेन्डनि चेनेलखौ आं अलरेडि साबस्क्राइब खालामखानानै लाखानाय दा फ्रेन्डआ आंनि लाइभ स्ट्रिमनिफ्राय दंना गैया अन्नानै कमेन्ट खालामना आं खोन्थाहरदो BCC ब्लगआ आंनि लाइभआव दंना गैया अन्नानै खोन्थाहर कमेन्ट खालामनानै BCC ब्लगआ आंनि लाइभनिफ्राय दंना गैया खोन्थाहर आदसा दङ दा आङो फ्रेन्डनि चेनेलखौ अलरेडि साबस्क्राइब खालामखानाय आङो दा फ्रेन्डनि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै होनोसै जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनबाय लोगोफोर लाइक खालामनानै हो मानोथो लाइकखौ एथबां खम खालामनानै होखो दा लाइभ स्ट्रिमा जोंना 9 जन दङ अन्नानै गासिबो लाइक खालामनानै हो आंनि बे लाइभ स्ट्रिमखौ लाइक खालामनानै होजोब गासिबो दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों BCC ब्लग इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो टटेल 436 साबस्क्राइबार जानानै दङ 41 भिडिअ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो जोंना सोदोम औवारिया खालामबाय आरो अफिसियेलाबो खालामनानै फैबाय नेरसोन अफिसियेल ब्लगआबो खालामबाय बिलिना सरगयारि हाय फ्रेन्ड हेल' फ्रेन्ड लाइभ स्ट्रिम सोलिदों जोंना बिलिना सरगयारि फ्रेन्डखौ आंनि लाइभ स्ट्रिमनिफ्राय बरायहरबाय दा जोङो बयनिबो चेनेलखौ बेबायदिनो सापर्ट खालामलांगोन दा लाइभआव थाबाय था बयबो दा लाइभ स्ट्रिमाव फैनानै आङो बयनिबो चेनेलखौ प्रम'सन खालामगोन नोंथांमोनाबो सापर्ट होलांबाय थानांगोन दा सोर सापर्ट खालामाखै BCC ब्लग इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों टटेल 436 साबस्क्राइबार दङ दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो 439 साबस्क्राइबार मोननो हाबाय फ्रेन्डआ आरो जायफोर सापर्ट खालामनांगौ दंबावो सापर्ट खालामनानै फैदो आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों लिंकआव क्लिक खालामनानै सापर्ट खालामनानै फैदो लोगोसे आंनि लाइभखौ लाइक खालामनानै हो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो दाबाव दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो टटेल 440 साबस्क्राइबार मोननो हाबाय फ्रेन्डआ दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो जोंना दीपक ब्रह्म खालामना फैबाय आंबो ब्र अके दीपक ब्रह्म ब्र थेंक इउ सापर्ट खालामनायनि थाखाय MD WhatsApp स्टेटास आंबो खालामबाय BCCनिखौ आदसा थेंक इउ MD WhatsApp दा जोंना फ्रेन्डआ दिनैनि गेजेराव बेसेबां साबस्क्राइबार मोननो हाखो आंनो कमेन्टआव खोन्थाहर BCC ब्लग फ्रेन्डआ आंनो कमेन्टआव खोन्थाहरदो दिनै बेसेबां साबस्क्राइबार मोननो हाखो आरो आं बेखौनो बुंगोन नोंथांमोननि सिगाङाव रावबो साबस्क्राइब खालामबाथाय आनसाबस्क्राइब खालामनानै दाला लोगोफोर दा आनसाबस्क्राइब जाफ्रांबायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लाफिनबानो जाबाय दानिया आङो नेक्स्ट चेनेलखौ भिजिट खालामनोसै लाइभनिफ्राय रावबो थांनाङा दा आं लाइनै बयनिबो चेनेलखौ प्रम'सन खालामनानै होगोन दा 4 जन मोननो हाबाय जोंना BCC ब्लगआ आरो जायफोर सापर्ट खालामनांगौ दंबावो सापर्ट खालामनानै फैदो आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों दा आङो बड' सिनेमेटिक शट फ्रेन्डनि चेनेलखौ सापर्ट खालामनो सानदों दा ब्र आंनि लाइभ स्ट्रिमाव दंना गैया अन्नानै कमेन्ट खालामहर बड' सिनेमेटिक शटआ आंनि लाइभ स्ट्रिमाव दंना गैया कमेन्ट खालामनानै खोन्थाहर केबि अफिसियेल साबस्क्राइब खमायबा 1 साबस्क्राइबार आनसाबस्क्राइब दा खालाम लोगोफोर दा सोर आनसाबस्क्राइब खालामदों अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लाफिन दा लोगोसे आङो नैबेखौ जोंना
जोंना बड' सिनेमेटिक सदा आंनि लाइभनिफ्राय थांखो ना माखो अननानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। बड' सिनेमेटिक सन फ्रेन्डआ आंनि लाइभनिफ्राय थांखो ना माखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दा जानो हागौ फ्रेन्डआ आंनि लाइभनिफ्राय थांबाय, बिनिखायनो फ्रेन्डआ आंनो कमेन्ट खालामनानै हरनो हायाखिसै। दानिया आङो नेक्स्ट प्रम'सन खालामनोसै। सोदोम वाटेननि चेनेलखौ आङो भिजिट खालामनानै नायबाय। दा सोदोम नार्जारिया आंना अलरेडि साबसक्राइबारखा आरो 1000 कमप्लिट जानानै दंखायो फ्रेन्डनि चेनेला। होनबाबो आङो फ्रेन्डनि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै होसै। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। दा चेनेलनि नामानो जाहैबाय सोदोम औवारि। सोदोम औवारि फ्रेन्डखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों आरो जायफोर सापर्ट खालामदों आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। लोगोसे आंनि लाइभखौ लाइक खालामनानै लोगोफोर। लाइकआ जोबोद खम जानानै दङ, दाबो 8 जनल' लाइक जानानै दङ। अननानै जायफोर लाइभ स्ट्रिमाव दङ लाइक खालामनानै हो। सोरां ब्लग 10K ब्र'आ आंनि भिडिअखौ नाया नामा? नायो ब्र', नायो, गासैनिखौबो नायो, कमेन्टसो हरनाय जाया। दा टाइम मोनोब्ला आङो दीपक ब्रह्म खालामना होबाय ब्र'। अके, थेंक इउ दीपक ब्रह्म ब्र'। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। सोदोम औवारि फ्रेन्डनि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फै। दा आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। जोंना SM ब्लगआबो खालामबाय आरो MD वाट्सआपआबो खालामबाय। मिनि मिक्सना नेटआ स्ल'। BBC ब्लग फ्रेन्डआबो जोंना सोदोम औवारिनिखौ खालामनानै होबाय। दा सोदोम औवारि फ्रेन्डआ दिनैनि दिनाव बेसेबां साबसक्राइबार मोनखो आंनो इउटुब स्टुडिअ'आव थांनानै खोन्थाहरदो। बेसेबां दिनैनि दिनाव साबैसे साबसक्राइबार मोननो हाखो फ्रेन्डआ आंनो खोन्थाहर। दा आङो नेक्स्ट लिंक होना होनोसै आरो नेरसोन अफिसियेल ब्लगआबो खालामना फैबाय। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फै। दा आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों। सानसुमा बरगयारि ब्लग हेल' ब्र', बेसे गोबाव जाखो? बारा गोबाव जायाखै ब्र', दाबो 18 मिनिटल' जादों। दा लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ। दिनैबो जोंहा प्रम'सन खालामलायनाय सोलिगासिनो। दा आङो गोदान कड होनोसै। बिलिना सरगयारि आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो फ्रेन्ड। अके बिलिना सरगयारि फ्रेन्ड, बयनिबो चेनेलखौ सापर्ट खालामगोन। लाइभ स्ट्रिमखौ थाबाय था। लोगोसे आंनि लाइभआव जाय फैदों, आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबसक्राइब खालामनानै ला, नटिफिकेसनखौ अन होनानै ला। बेबायदिनो लाइभ फैबाय थानो जागोन नोंथांमोननि गेजेराव। सापर्ट खालामलायबाय थागोन आङो। दा आङो सिगांनि फैग्रोनायनिफ्राय बयनिबो चेनेलखौ प्रम'सन खालामगोन। दा आङो गोदान लिंक होनोसै। दानिया आङो ब्र'नि चेनेलखौ लिंक होनानै होनोसै। सोरां ब्लग 10K। सोरां ब्लग 10K इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। दा आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ। आरो जोंना बय PB777 आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ, वेलकाम खालामबाय ब्र'। दा दिनै जोंना लाइभ स्ट्रिम सोलिदों। दिनैबो जोङो गावजों गाव सापर्ट खालामलायगोन। दा लाइभ स्ट्रिमाव नोंथाङाबो चेनेलखौ प्रम'सन खालामजानो सानदोंब्ला लाइभ स्ट्रिमाव थाबाय थाबानो जाबाय। खमायबायो आंनाबो आदा। अके, खमायबाय थाबाबो जोङो सापर्ट खालामनायखौ नागारा। बिदिनो सासेयानोमोन सानैयानोमोन गावजों गाव जोङो प्रम'सन खालामलायबाय थागोन।
दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। टटेल 183 साबस्क्राइबार जानानै दङ सोरां ब्लग 10K नि चेनेला। दा जायफोर सापर्ट खालामाखै आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। सोरां ब्लग 10K। दीपक ब्र'आ खालामबाय, SM आबो खालामबाय, KB अफिसियेलाबो खालामबाय, MD WhatsAppआबो खालामबाय, नेरसोनाबो खालामबाय आरो लोगोसे लाइभ स्ट्रिमाव जोंना गोदान जइन जाफैबाय NB गोसोबायदि अफिसियेल। थेंक इउ NB गोसोबायदि अफिसियेल ब्र' लाइभआव फैनायनि थाखाय। दा सोदोम औवारि फ्रेन्डआबो खालामबाय। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्लग 10K। दा 185 साबस्क्राइबार मोननो हाबाय ब्र'आ। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों। दा आङो गोदान लिंक होनोसै MD WhatsApp स्टेटास ब्र'नि चेनेलखौ आङो भिजिट खालामबाय। दा ब्र'आ आंनि लाइभआव दंना गैया कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। लोगोसे लाइभखौ लाइक खालामनो दाबाव लोगोफोर। लाइक खालामनानै हो लाइभखौ। दीपक ब्रह्म एबार आंनिखौ होना होदो ब्र'। अके होना होजोबगोन ब्र' गासिखौबो। लाइभआव दसे सम थाथ'। आं मानि सिगांनि फैनायखौ होग्रोदों। दा गाज्रि मोनलायनो नाङा, बयनिखौबो होगोन, समानै सापर्ट खालामलायगोन। गाज्रि मोननांगौ खोथा गैया आरो जोङो गाज्रि मोनलायनो नाङा, गावजों गाव सापर्ट होलांबाय थागोन बेबायदिनो। दा आङो MD WhatsApp स्टेटास ब्र'नि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै होनोसै। जायफोर सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। नटिफिकेसनखौबो अन खालामनानै ला। बेबायदिनो लाइभ स्ट्रिम फैखागोन, नोंथांमोननि गेजेराव सापर्ट होलायबाय थागोन। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों, अननानै सापर्ट खालामनानै फैदो। दा आङो MD WhatsApp स्टेटास ब्र'नि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनबाय। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। सानसुमा बरगयारि ब्लग सोरांनिखौ खालामबाय। अके थेंक इउ सानसुमा बरगयारि ब्लग। आरो सोर सोर सापर्ट खालामाखै आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनजोबदों। गासैनिखौबो सापर्ट खालामनानै फैजोबबानो जाबाय। दा MD WhatsApp स्टेटास ब्र'नि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। टटेल 83 साबस्क्राइबार जानानै दङ। दा ब्र'नि चेनेला टटेल 86 साबस्क्राइबार मोननो हाबाय, 3 बारायबाय। आरो जायफोर सापर्ट खालामनांगौ दंबावो आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर सापर्ट खालामनानै। सोरां ब्लगआबो खालामखानाय, SM आबो बानायबाय, दीपक ब्रह्मआबो खालामना फैबाय। लोगोसे नेरसोन अफिसियेल ब्लगआबो खालामबाय जोंना। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फै। टटेल 87 साबस्क्राइबार मोननो हाबाय ब्र'आ। लोगोसे चेनेलखौ लाइक खालामनानै हो। लाइभ स्ट्रिमखौ लाइक खालाम दाबाव। आरो चेनेलाव गोदानै फैबा साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव लोगोफोर। दा आङो दा ब्र'आ बेसेबां साबस्क्राइबार मोननो हाखो दिनैनि दिनाव आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। MD WhatsApp स्टेटास ब्र'आ दिनैनि दिनाव बेसेबां साबस्क्राइबार मोननो हाखो आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। डिसक्रिपसनाव लिंक होजोबदों गासैनिखौबो। दा आङो सिगांनिफ्राय गासैनिबो चेनेलखौ सिगांनिफ्राय आङो सापर्ट खालामबोजोबगोन। दा जोंना दङ नेरसोन अफिसियेल ब्लग ब्र'नि चेनेलखौ आङो दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै अलरेडि साबस्क्राइबारखा। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। MD जोंना मा होनदों बय PB777 आं खालामना होखानायसो आदा। अके जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालाम। जों गावजों गाव बेबायदिनो सापर्ट खालामलायनांगौ। दा जोंना बड' मेम'रि ब्रेन्डआबो हेल' ब्र'नि थाखाय थेंक इउ। बिलिना सोरगोयारि फ्रेन्ड नोंनिखौबो होनानै होगोन, सिन्था खालामनाङा, बयनिखौबो होजोबगोन। दा लाइभआव थाबाय था दसे सम। दा आं लाइनै बयनिखौबो होनानै होजोबगोन। दा आङो लिंक होनानै होदों नेरसोन अफिसियेल ब्लग इउटुब चेनेलखौ आङो लिंक होनानै होबाय डिसक्रिपसनाव। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। टटेल 42 साबस्क्राइबार जानानै दङ। दिनैनि गेजेरावनो 50 साबस्क्राइबार खालामनानै होदो ब्र'नि चेनेलखौ।
जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आरो सोर सोर सापर्ट खालामदों आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। 43 साबस्क्राइबार मोननो हाबाय। सोर सोर खालामदों सोर सोर खालामाखै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। नेरसोनखौ एमडि ब्र'आबो खालामना फैबाय। सोराङाबो खालामनानै फैबाय। केबिआबो खालामनानै फैबाय। जायफोर खालामाखै खालामनानै फैजोबदो दे ब्र'मोन, गावजों गाव सापर्ट होलायदो। जायफोर सापर्ट खालामनानै फैदों आंनो कमेन्टआव खोन्थाहर। लोगोसे लाइभखौ लाइक खालामनानै होनो दाबाव। दीपक ब्रह्म ब्र'आबो खालामना होबाय जोंना। दा जायफोर सापर्ट खालामा आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों। एसएम ब्लगआबो खालामनानै फैबाय। जायफोर खालामनानै फैदों आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। नीलेश्वर ब्रह्मआ लाइक हरदों आंनाव। थेंक इउ नीलेश्वर ब्रह्म ब्र आंनि लाइभआव फैनायनि थाखाय। एनबि गोसोबायदि अफिसियेल खालामबाय। अके एनबि गोसोबायदि अफिसियेल। जायफोर सापर्ट खालामाखै नेरसोन अफिसियेल ब्लगखौ सापर्ट खालामनानै फैदो। 46 साबस्क्राइबार मोननो हाबाय ब्र'आ। दानिया आङो ब्र'नि चेनेलखौ भिजिट खालामनानै नायनोसै। दा ब्र'ना 3 साबस्क्राइबारल' जानानै दङ। अनलि 3 साबस्क्राइबारल'। दा दीपक ब्रह्म भिडिअ'आबो मोनसेल'। माइ फार्स्ट ब्लग 15 आगस्ट इन्डिपेन्डेन्ट दे। ब्र'आ माने इउटुब चेनेलखौ दासो स्टार्ट खालामजेनदों जानांगौ। दा ब्र'आ नाजानायखौ गारनो नाङा, सापर्ट होलांबाय थागोन। बर'फ्रा मोजांनिफ्राय मोजांसिन ब्लग भिडिअ लाबोनो नाजा ब्र'। दा आं नोंखौ सापर्ट खालामबाय। दा जायफोर सापर्ट खालामाखै ब्र'नि चेनेलखौ सापर्ट खालामनानै फैदो। ब्र'आ दासो चेनेलखौ स्टार्ट खालामजेनदों। दा जायफोर सापर्ट खालामाखै अननानै सापर्ट खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ। आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै होबाय। दा जोंना बय पिबि 777 आं खालामना होबाय। अके सोदोम औवारियाबो खालामबाय। बिके ब्लग BK7 ब्लग हेल' ब्र हेल' लाइभ स्ट्रिम फैलायबाय ब्र'मोन गावजों गाव सापर्ट होनो थाखाय। दीपक ब्रह्म औ हिन्दीनि ट्राइ खालामनो सानदों। अके दीपक ब्रह्म ब्र मोजाङै मोजां बानायलांबाय था। मेहनत खालामबाय था। मेहनत खालामनायखौ गारनो नाङा। खस्थ' खालामबानो सानसे नङा सानसे साक्सेस जागोन। दा एमडि वाट्सएप स्टेटास आंबो खालामना होबाय। अके जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दीपक ब्रह्म ब्र इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आं दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। दा अनलि 3 साबस्क्राइबार 1 भिडिअ। चेनेलखौ दासो स्टार्ट खालामदों ब्र'आ। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। अके 9 साबस्क्राइबार मोननो हाबाय। जेसेबांनाखि आंनि लाइभ स्ट्रिमाव दङ सापर्ट खालामनानै फै ब्र'नि चेनेलखौ। 9 साबस्क्राइबार मोननो हाबाय ब्र'आ। 10 साबस्क्राइबार जाबाय। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। लोगोसे आंनो कमेन्टआव खोन्थाहरदो। अके दा ब्र'आ दिनैनि दिनाव बेसेबां साबस्क्राइबार मोननो हाखो आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दीपक ब्रह्मआ आंनो कमेन्टआव खोन्थाहर दिनैनि दिनाव बेसेबां साबस्क्राइबार मोननो हाखो। दानिया आङो बिलिना सरगयारि फ्रेन्डनि चेनेलखौ आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनसै। आंना अलरेडि साबस्क्राइबारखा फ्रेन्डजों। दा जायफोर फ्रेन्ड गैया बिजों दासिमबो लोगो गैया फ्रेन्डजोंबो सापर्ट खालामनानै फैदो। फ्रेन्डनि चेनेलखौबो आं दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै बिलिना सरगयारि टटेल 386 साबस्क्राइबार जानानै दङ। 88 भिडिअ। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदोलाय। बिलिना सरगयारि इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। टटेल 86 साबस्क्राइबार जानानै दङ।
ब्र आंनिखौ खालामना होलाय। अके एसएम ब्लग ब्र बयनिबो खालामगोन। दा बिके 7 ब्लग ब्र आंनिखौबो गोबाव बिके अके नोंनिखौबो होगोन ब्र। दा दिपक ब्रह्मआ दिनैनि गेजेराव 7 जन मोननो हाबाय। दा बेबायदिनो मोनलांबाय थागोन ब्र लाइभ स्ट्रिमाव फैबाय था। आं नोंनि चेनेलखौल' नङा बयनिखौबो सापर्ट खालामबोगासिनो सिगांनिफ्रायनो माने लाइभ स्ट्रिमाव फैनो थाखाय आंनि नटिफिकेसनखौ अन होनानै ला आरो भिडिअखौ नायनो दाबाव कमेन्ट खालामनानै हर। दा बय पिबि 777आ कमेन्ट हरदों जोंना हेल' लोगोफोर साबसक्राइब खालामना आनसाबसक्राइब खालामना होफिननाङा। अके आंबो बेखौनो बुंबाय थायो बार बार। सोरबाफोर रागा जोंनानै आनसाबसक्राइब खालामबायदोंबा साबसक्राइब खालामनानै लाफिनबानो जायो। आनसाबसक्राइब खालामनानै लानो नाङा जोङो मालाबाबो सापर्ट होलायनांगौ गावजों गाव। दा सोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो बिलोना सोरगियारि इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै टटेलै 388 साबसक्राइबार मोननो हाबाय आरो जायफोर सापर्ट खालामनानै दंखायो अलरेडि आंनो कमेन्टआव खोन्थाहर। खालामनानै खोन्थाहर दे लोगोफोर जायफोर सापर्ट खालामनानै दङ सापर्ट खालामनानै फैखानाय। दा आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों इउटुब चेनेलनि मुङानो जाबाय बिलिना सरगियारि। बिलिना सरगियारि इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो आंनि जेसेबांनाखि लाइभ स्ट्रिमाव दङ सापर्ट खालामनानै फै कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। टटेल 389 साबसक्राइबार मोननो हाबाय। बिके 7 ब्लग भिडिअखौ फुल नायाबा आनसाबसक्राइब जाफिनो ब्र। अके दा जोंना अल भिडिअ आपल'ड हेल' ब्र आंखौबो सापर्ट खालाम। अल भिडिअ आपल'ड बयनिबो चेनेलखौ सापर्ट खालामगोन ब्र। आङो नोंसोरखौबो बुंनो सानो अननानै आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै ला नटिफिकेसनखौ अन होनानै ला आं बेबायदिनो नोंथांमोननि गेजेराव लाइभ स्ट्रिम फैनानै आङो बयनिबो चेनेलखौ बेबायदिनो प्रमसन खालामगोन। लाइभआव फैयोब्ला नोंथांमोनाबो जयै खौसे जानानै लाइभआव फैनो हागोन। होनबासो जोङो सापर्टखौ गावजों गाव मोनलायगोन। जोङो सापर्ट होलायनांगोन खिन्थु सापर्ट होलायाबा जोङो सापर्ट मोननाय नङा। दा टटेल 390 साबसक्राइबार मोननो हाबाय दा फ्रेन्डआ आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दिनैनि दिनाव बिसिबां साबसक्राइब मोननो हाखो आरो आं बेखौनो बार बार बुंगोन नोंथांमोननि सिगाङाव रावबो आनसाबसक्राइब खालामनानै दाला। भिडिअ आपल'ड हगारोबा भिडिअखौ नायनानै फै मोजां कमेन्ट खालामनानै लाइक खालामनानै फैबानो जाबाय। दा जायफोर लाइभ स्ट्रिमाव दङ बयबो हेल' टाइप खालाम दे हेल' टाइप खालाम। जायफोर आंनि लाइभ स्ट्रिमाव दङ बयबो हेल' टाइप खालामलाय। दा आंनि लाइभ स्ट्रिमाव जायफोरनाखि दङ अनलाइन आंजों लाइभआव दंफायो बयबो हेल' टाइप खालाम। अके एमडि वाट्सएप स्टेटासआ हेल' सोरां ब्लक 10K अके बड' मेम'रि ब्रेन्ड हेल' बयबो हेल' टाइप खालामजोब लाइभ स्ट्रिमाव दंनाय मानि लाइभ स्ट्रिमाव जेसेबांनाखि दङ बयबो हेल' टाइप खालाम। मिनि मिक्सबो दङ लाइभ स्ट्रिमाव बय पिबि 777 हेल' बय लाइभ स्ट्रिमाव जेसेबांनाखि दङ टाइप खालाम। सासे सानै साथाम साब्रै साबा सय सात आठ 10 जन लाइभ स्ट्रिमाव जेसेबांनाखि दङ हेल' टाइप खालाम। निलेस्वर ब्रह्म हेल' दं थाङाखै ब्र' अके निलेस्वर ब्रह्म ब्र'आबो इउटुब चेनेल खुलियो नामा? आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर नोंथाङाबो इउटुब चेनेल खुलिनाय दङब्ला नोंथांनिखौबो प्रमसन खालामगोन दा नोंथाङाव
लग' लागायनानै दोननाय गैया बेनिखायनो आङो हमनो हायाखै इउटुब चेनेल खुलिदोंना खुलियाखै। दा जिबिके वार्कआबो हेल' जिबिके वार्क प्र' लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ। दा जायफोर लाइभ स्ट्रिमाव दङ बयबो हेल' टाइप खालामजोब्बाय। दानिया आङो माखासेनि चेनेलखौ आङो प्रम'सन खालामखांबाय। दा आङो बयनिबो चेनेलखौ रिपिट होफिनगोन, लाइभनिफ्राय थांनो नाङा। दानिया आङो बय पिबि इउटुब चेनेलखौ भिजिट खालामना नायनोसै। बय पिबि 777 दा ब्र'नि चेनेलखौ आङो सापर्ट खालामनानै होबाय। दा ब्र'आ आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामनानै लादो। दा आङो सिङाव होनानै दोनसै। 98 साबसक्राइबार जानानै दङ ब्र'ना। अननानै ब्र'नि चेनेलखौबो सापर्ट खालामनानै फैदो। सोदोमावारि कल फैना होना दासो फैफिननो मोनबाय। अके सोदोमावारि फ्रेन्ड लाइभआव फैफिननायनि थाखाय थेंक इउ। बिलिना सरगियारि लोगोफोरा साबसक्राइब खालामना होफिना। अके बिलिना सरगियारिया दिनैनि दिनाव बेसेबां साबसक्राइबार मोननो हाखो आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। बय दा आङो बय पिबि 777 इउटुब चेनेलखौ आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा टटेल 98 साबसक्राइबार जाना दङ। अके 101 साबसक्राइबार मोननो हाबाय फ्रेन्डआ। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। बय पिबि 777 बय पिबि 777 लोगोसे लाइभखौ लाइक खालामनो दाबाव। लाइक खालामनानै हो बयबो। आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामनानै ला। आंनाबो आनसाबसक्राइब जालाबाय थायो लोगोफोर। नि थाखाय रागा जोंदों आंनो कमेन्टआव खोन्थाहर। बिनि उनाव आनसाबसक्राइब खालामनो गोसोबा खालामनो हागोन। दा आङो रावनिबो चेनेलखौ आनसाबसक्राइब खालामा। अननानै सोरबाफोर आंनि चेनेलखौ आनसाबसक्राइब बानायदोंब्ला साबसक्राइब बानायनानै लाफिन। बयनिबो चेनेलखौ बेबायदिनो समानै प्रम'सन खालामगोन। लाइभ स्ट्रिमावल' फैबाय था बयबो। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। बिलिना सरगियारि 4 साबसक्राइबार मोनबाय। अके थेंक इउ बिलिना सरगियारि। नेक्स्टआवबो फैफिन लाइभआव। नेक्स्टआवबो सासेयानोमोन सानैयानोमोन बेबायदिनो प्रम'सन खालामबाय थागोन। जोंना बड' मेम'रि ब्र'आबो खालामना होबाय। जिबिके वार्क माथो आंनालाय आनसाबसक्राइबसो जाफिनगासिनो ब्र'। बयनाबो जादों ब्र', नोंनाल' जायाखै। होनब्लाबो जोङो सापर्ट खालामनायखौ नागारा, जोङो सापर्ट खालामलांबाय थागोन। जोंना नेरसोन अफिसियेल ब्लगआ खालामनानै फैबाय। मिनि मिक्सआबो खालामनानै फैबाय। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। टटेल 104 साबसक्राइबार मोननो हाबाय ब्र'आ। दा दिनैनि दिनाव बेसेबां साबसक्राइबार मोननो हाखो आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर ब्र'आ। बय पिबि 777 आंनो कमेन्टआव खोन्थाहर दिनै बेसेबां साबसक्राइबार मोननो हाखो। दानि आङो गोदान चेनेल भिजिट खालामनानै होनोसै। बिके 7 ब्लग बिके 7 ब्लगआ आंनि लाइभ स्ट्रिमाव दंना गैया अननानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। बिके 7 ब्लग दा आङो अलरेडि साबसक्राइबारखा ब्र'नि चेनेलखौ आङो अलरेडि साबसक्राइबार खालामखानानै लानाय। दा ब्र' आंनि लाइभआव दंना गैया कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। बिके 7 ब्लग बिके 7 ब्लगआ आंनि लाइभआव दंना गैया कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। लाइभनिफ्राय थांखोना माखो ब्र'आ। साब्रैल' साबसक्राइबार मोननो हादों। दा जानो हागौ ब्र' आंनि लाइभ स्ट्रिमाव जेसेबांनाखि दङ सोरबा सोरबा अलरेडि साबसक्राइब खालामखानाय जानो हागौ। बिनिखायनो नोंथाङा साबसक्राइबारखौ खम मोनदों। नेक्स्ट लाइभआव फैफिन। नेक्स्ट लाइभआवबो जोङो बेबायदिनो सासेयानोमोन सानैयानोमोन साबसक्राइब खालामनानै लागोन। प्रम'सन खालामलायगोन जोङो। जोंना नीलेश्वर ब्रह्म नेरसोन अफिसियेल ब्लगखौ साबसक्राइब खालामबाय आं। अके नीलेश्वर ब्रह्म ब्र'। अके 6 जन मोननो हादों जोंना। बय पिबि 777आ एसएम ब्लग खालामखानाय आंना
आदसा दा आङो सोंदोंमोन ब्र'आ दा आंनि लाइफनिफ्राय थांबाय जानांगौ जोंना ओंखायनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो हायाखिसै दा आङो नेक्स्ट प्रमसन होनोसै दा आङो ब्र'खौ कमेन्ट खालामनो होनदोंमोन ब्र'आ कमेन्ट खालामाखिसै लाइभनिफ्राय थांबाय जानांगौ ब्र'आ फोरमाय नार्जारि थेंक इउ फोरमाय नार्जारि लाइभ स्ट्रिमाव फैनायनिबो प्रमसन खालामलायदों जोंहा आरो BRK चेनेलाबो आंनि लाइभनिफ्राय फैनायनि थाखाय थेंक इउ दा जोंना BK7 ब्लगआ लाइभ स्ट्रिमनिफ्राय थांबाय खोमा बेनिखायनो आं कमेन्ट खालामनो थिननायाव कमेन्ट खालामनो हायाखिसै दानिया आङो नेक्स्ट चेनेलखौ प्रमसन खालामनोसै नेक्स्ट चेनेलनि नामानो जाहैबाय SM ब्लग दा SM ब्लग ब्र'नि चेनेलखौ आङो सापर्ट खालामनानै होनोसै जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै लाबानो जाबाय दा आं ब्र'नि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लाबाय दा 70 साबसक्राइबार जानानै दङ ओमफ्राय 10 भिडिअ 10टा भिडिअ दङ दा ब्र' बिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनसै जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो NB गोसोबायदि हाय ब्र' आं बाइक जाथ'दोंमोन फैफिनलायबाय अके NB गोसोबायदि ब्र' फैफिननायनि थाखाय दा BK ब्लगआ दङ ब्र' दा आङो BK ब्लग ब्र' नोंनि चेनेलखौ होनो सानदोंमोन दहाय आङो कमेन्ट खालामनो थिनदोंमोन दा नोङो कमेन्ट खालामनो हायाखिसै जेबो नङा आङो नेक्स्टआव होफिनगोन बिनि उनाव दा आङो नै दा सासेनि चेनेलखौ आङो लिंक होनानै दोनदों SM ब्लग इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो थाङाखै दंखायो ब्र' आं अके दा नोंनि कमेन्टखौ आङो दहाय कमेन्ट लिरनो थिननायाव कमेन्ट हरनो हायिलाय आङो नोंखौ थांबाय सानबायमोन जेबो नङा ब्र' एबार नेक्स्ट लाइभआव नोंनिखौ होनानै होसै सरि नेक्स्ट लिंकआव आङो नोंनिखौ होना होगोन चेनेलखौ दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो दा SM ब्लग ब्र'नि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो टटेल 70 साबसक्राइबार जानानै दङ दा जायफोर सापर्ट खालामनानै फैदों अननानै आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दा टटेल 75 साबसक्राइबार मोननो हाबाय ब्र'आ टटेल 75 साबसक्राइबार मोननो हाबाय दा जायफोर खालामदों आंनो कमेन्टआव खोन्थाहर 76 SM बड' ब्लग इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो 77 साबसक्राइबार मोननो हाबाय दे जेसेबांनाखि लाइभ स्ट्रिमाव दङ लाइभखौ आंनि लाइभखौबो लाइक खालामनानै होलां आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामनानै होलां बिलेना फ्रेन्डआबो खालामनानै होबाय मिनि मिक्सआबो खालामबाय दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो दानिया आङो नेक्स्ट लिंकखौ प्रमसन खालामनोसै नेक्स्ट लिंक होनानै होनोसै आङो BK7 ब्लग ब्र'नि चेनेलखौ आङो लिंक होनानै होनसै आंना अलरेडि साबसक्राइबारखा दा ब्र'नि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो दा आङो SM ब्लग इउटुब चेनेल ब्र'आ दिनैनि दिनाव बेसेबां साबसक्राइबार मोननो हाखो आंनो कमेन्टआव खोन्थाहर SM ब्लग ब्र'आ दिनैनि दिनाव बेसेबां साबसक्राइबार मोननो हाखो आंनो कमेन्टआव खोन्थाहर BRK चेनेलाबो खालामबाय थेंक इउ BRK चेनेल फ्रेन्ड दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय दा जोंना SM ब्लगआ लाइभ स्ट्रिमनिफ्राय थांखो ना माखो जुदि अनलाइन दङ आंनो दिनैनि दिनाव बेसेबां साबसक्राइबार मोननो हादों ब्र' कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय दा आङो डिसक्रिपसनाव गोदान लिंक होनानै दोनदों चेनेलनि मुङानो जाहैबाय BK7 ब्लग BK7 ब्लग इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैजोबदो गासिबो दा आंनि लाइभ स्ट्रिमाव जेसेबांनाखि दङ आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो आरो आंनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो BK7 ब्लगखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो
आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों आरो सापर्ट खालामदोंब्ला आंनो कमेन्टआव खोन्थाहरदो। एनबि गोसोबायदिया ब्र'आ खालामनानै होबाय आरो बड' मेम'रियाबो खालामना होबाय, नेरसोनाबो खालामबाय, एमडि वाट्सएप स्टेटासआबो खालामनानै फैबाय। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। 89 साबस्क्राइबार मोननो हाबाय ब्र'आ। एस एम ब्लग ब्र' नोंथाङा दिनैनि दिनाव बेसेबां साबस्क्राइबार मोननो हादों आंनो कमेन्टआव खोन्थाहर। जोंना सोदोमारिया फ्रेन्डखासो, अलरेडि फ्रेन्ड जाखानाय। दा जायफोरनाखि साबस्क्राइब खालामाखै दासिमबो साबस्क्राइब खालामनानै फैदो। चेनेलनि मुङानो जाहैबाय BK7 ब्लग। BK7 ब्लग इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। दा जायफोर सापर्ट खालामदों आंनो कमेन्टआव खोन्थाहर। लोगोसे लाइभखौ लाइक खालाम। सोरबाफोर लाइक खालामनो बावदोंबा लाइक खालामनानै हो आरो साबस्क्राइब खालामनानै होनो बावदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला। बेबायदिनो लाइभ स्ट्रिमा सोलिबाय थागोन जोंना। दा कमेन्टआव बयबो खनसे हाइ होननानै टाइप खालामदोलाय दे। हाइ कमेन्ट लिरहर बयबो। जाहाथे आं लाइभ स्ट्रिमाव सोर सोर दङ बेखौ मोनथिनायनि। बयबो हाइ कमेन्ट खालाम। हाइ बा हेल' कमेन्ट खालाम। जिखुनु लाइभ स्ट्रिमाव सोर सोर दङ आं मोनथिनायनि। दे बयबो अनलाइन गोनांफ्रा, आंनि लाइभ स्ट्रिमाव गोनांफ्रा बयबो हेल' टाइप खालाम। हेल'हाय जिखुनु टाइप खालामनानै होबानो जाबाय। अके, दा जोंना बेखिनियाल'सै मानसिफ्रा। माखासेफ्रा सिगांनि मानसिफ्रा प्रमसन मोनखांनाया थांजोब्बाय। दा जोंना निलेस्वर ब्रह्मआबो दङ लाइभ स्ट्रिमाव। दा आङो माखासे जानाखि लिंक होनांगौ बिसिनिखौ लिंक होग्रोजोबगोन। बिनि उनाव आङो गोदान रिपिटै लिंक होफिनगोन बयनिखौबो। दा जोंना दङ बड' मेम'रि ब्रेन्ड ब्र'नि चेनेलखौ आङो लिंक होनानै होनोसै डिसक्रिपसनाव। जायनाखि सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। सरि, बड' मेम'रि ब्रेन्ड इउटुब चेनेलखौ आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै होनोसै। जायनाखि दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ। दा टटेल 407 साबस्क्राइबार जानानै दङ 28 भिडिअ। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। बड' मेम'रि ब्रेन्ड इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आं दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। आरो जायफोर सापर्ट खालामनानै फैदों आंनो कमेन्टआव खोन्थाहर। जिबिके वार्कआबो सापर्ट खालामनानै फैबाय। बिकास गेमिंआ आंनि लाइभ स्ट्रिमाव दिनै आरो फिन खनसे फैफिनबावबाय। थेंक इउ बिकास गेमिं ब्र' लाइभ स्ट्रिमाव फैफिननायनि थाखाय। दा जायनाखि दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदों। आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों बड' मेम'रि ब्रेन्ड। लोगोसे आंनि लाइभखौ लाइक खालामनानै हो। लाइक खालामनानै होनो दाबाव बयबो। आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला। BK7 ब्रादारखौ खालामबाय। नोंनिखौबो खालामदो। आदसा, दा जोंहा BK7 ब्र'आ थांबाय लाइभनिफ्राय। बिनिखायनो बियो हेल' टाइप खालामनो हायाखिसै जानांगौ। दा जायनाखि अनलाइन दङ दा बड' मेम'रि ब्रेन्ड इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा टटेल 411 साबस्क्राइबार मोनफिननो हाबाय ब्र'आ। 407 साबस्क्राइबारमोन। दा जायनाखि दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ। आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। BK7 ब्लग ब्र'आ जोंना फैफिनबाय लाइभ स्ट्रिमाव। दा BK7 ब्लग ब्र'आ दिनैनि दिनाव बेसेबां सापर्ट मोननो हाखो अननानै आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर ब्र'। दा नोंथाङा दिनैनि दिनाव बेसेबांनाखि सापर्ट
मोनदों आंनो कमेन्टआव खोन्थाहर, कमेन्ट खालामनानै। आरो जायफोर सापर्ट खालामदों अननानै आनसाबस्क्राइब खालामनानै दाला। बयबो जोङो सापर्ट होलायनांगौ बेबायदिनो। दा बड' मेम'रि ब्रेन्ड इउटुब चेनेला आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ। टटेल 411 साबस्क्राइबार। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों। दा सोदोम औवारिना 3ल' साबस्क्राइबार मोननो हादों दिनैनि दिनाव। जियानो जा, सासेयानो जा, सानैयानो जा, बेबायदिनो जोङो साबस्क्राइबारखौ बारायलांहोबाय थानो नाजागोन। दा जोंना रैसुमै मुसाहारिया लाइभ स्ट्रिमाव फैबाय दिनैबो। दा रैसुमै मुसाहारि, थेंक इउ लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। बिलिना सरगियारि 7 मोननो हाबाय दिनैनि दिनाव। दा बड' मेम'रि ब्रेन्डआ दिनैनि दिनाव बेसेबां साबस्क्राइबार मोननो हाखो आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। बड' मेम'रि ब्रेन्ड इउटुब चेनेल ब्र'आ दिनैनि दिनाव बेसेबां साबस्क्राइबार मोननो हाखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। केबि अफिसियेल ब्र'आबो हाय नटबाय। दा लाइभ स्ट्रिमाव दङ केबि अफिसियेल ब्र'आबो। दानिया आङो गोदान लिंक होनानै होनोसै। जिबिके वार्क ब्र'आ आंनि लाइभ स्ट्रिमाव दंना गैया कमेन्ट खालामनानै खोन्थाहर खनसे। जिबिके वार्क ब्र'आ। बड' राजा, थेंक इउ बड' राजा लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। दा बड' राजाया हाय नटदों, हेल' ब्र'। जोंहा दिनै लाइभ स्ट्रिम सोलिदों गावजों गाव प्रसन खालामलायनो। दा लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ नोंथांखौ आंनि लाइभ स्ट्रिमनिफ्राय बरायहरनाय जाबाय। दा आङो गोदान होनो सानबाय। जिबिके वार्कआ आंनि लाइभ स्ट्रिमाव दंना गैया कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। जिबिके वार्क ब्र'आ आंनि लाइभ स्ट्रिमाव दंना गैया कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दा गैयाबा आं ब्र'नि चेनेलखौ दोनथ'नाय जासिगोन। बड' राजा वेलकाम ब्र', आंनिखौबो हो। अके ब्र', नोंनिखौबो होगोन। दा लाइभ स्ट्रिमाव थाबाय थाथ' दसे सम। जोंना फुराना लाइभ स्ट्रिमाव फैनायफोरखौ आङो सिगांग्रो लिंक होगोन। बिनि उनाव आङो बयनिखौबो समानै होनानै होगोन। दा आङो कमेन्ट खालामनो थिनदोंमोन। दा ब्र'आ गैया। दानिया आङो नेक्स्ट लिंक होनानै होनोसै। बिकास गेमिं ब्र'नि इउटुब चेनेलखौ आङो दा लिंक होनानै होनोसै। टटेल 228 साबस्क्राइबार जानानै दङ। दा बिकास गेमिं ब्र'आ आंनि लाइभ स्ट्रिमाव दंना गैया कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। सोरां ब्लक 10K ब्र' माबार 200 साबस्क्राइबार खालामना होदो। अके खालामना होगोन। स्ट्रिमाव थाबाय थाथ', थांनो नाङा रावबो। दा जोंना बिकास गेमिं ब्र'आ लाइभ स्ट्रिमाव दङ। दानिया आङो बिकास गेमिं ब्र'नि चेनेलखौ आङो डिसक्रिपसनाव होनानै होनोसै। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै बिकास गेमिं इउटुब चेनेल सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय ब्र'नि चेनेलखौ। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनबाय ब्र'नि चेनेलखौ। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। टटेल 228 साबस्क्राइबार जानानै दङ। आरो आंनो कमेन्ट खालाम जायफोर सापर्ट खालामदों। बिकास गेमिं इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै दासिमबो सापर्ट खालामनानै फै। लोगोसे आंनि लाइभखौ दासिमबो लाइक खालामाखैबा लाइक खालामनानै हो। लोगोसे साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला। नटिफिकेसनखौ अन होनानै ला। बेबायदिनो लाइभ फैबाय थानो नाजागोन। दा जोंना गोदान लाइभ स्ट्रिमाव जयेन जाफैदों देरहा फंबाय ब्र'आबो लाइभ स्ट्रिमाव फैबाय दिनै। थेंक इउ देरहा फंबाय ब्र' लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। बिकास गेमिंना दिनै 2 खमायदों। आङो दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों बिकास गेमिं इउटुब चेनेलखौ। जायफोर सापर्ट खालामाखै दासिमबो सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। बिकास गेमिं इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों ब्र'नि चेनेलखौ।
जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो आरो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर जायफोर सापर्ट खालामबाय। दा बिकास गेमिं चेनेलना 228 साबस्क्राइबार जानानै दङ। दानिया आङो नायनोसै ब्र'आ दिनैनि दिनाव बेसेबां साबस्क्राइबार मोननो हादों। 229 साबस्क्राइबारल' जानानै दङ। दा ब्र'आ जायनाखि दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों ब्र'नि चेनेलखौ। दा जोंना बड' राजा ब्र'आ खालामबाय। BRK चेनेल आंनिखौबो होना होदो। अके होजोबगोन गासैनिखौबो लाइभ स्ट्रिमनिफ्राय थांनो नाङा रावबो, बयनिखौबो होजोबगोन समानै। दा जायफोरखौ आङो सापर्ट खालामनानै होनो थिनदों बयबो सापर्ट खालामनानै फै, सापर्ट खालामालासिनो थानो नाङा। दा जोङो लिंक होनानैल' जाया, सापर्टबो खालामनांगौ गावजों गाव। सापर्ट खालामनायासो जोंना देरसिन। दा बिकास गेमिं इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ। आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। जोंना देरहा फंबायाबो खालामनानै फैबाय, बड' राजायाबो खालामबाय आरो मिनि मिक्सआबो खालामनानै लाखानायसो। सोदोम वारियाबो खालामबाय। बड' मेम'रि ब्रेन्डना दंखायो अलरेडि, NB गोसोबायदि अफिसियेल बेबो खालामना होबाय जोंना। दानिया आङो गोदान लिंक होनानै होनोसै सोरां ब्लग 10K। सोरां ब्लग 10K ब्र'नि चेनेलखौ आं दिनै प्रम'सन खालामना होदोंना होआखैमोन अननानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। आं बावबाय माने सिगाङाव प्रम'सन खालामखांदोंना खालामखाङाखैमोन दिनैनि दिनाव खोन्थाहर कमेन्ट खालामनानै ब्र'आ। दा जुदि खालामाखैबा आं ब्र' नोंनि चेनेलखौ दिनै प्रम'सन खालामनानै होनोसै। दा ब्र' आंनि लाइभ स्ट्रिमाव दङब्ला कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दा सोर आंनि लाइभ स्ट्रिमाव दङ कमेन्ट खोन्थाहर। आरो जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनदों बिकास गेमिं इउटुब चेनेलखौ। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा सोरां ब्लग 10K आंनि लाइभ स्ट्रिमाव दंना गैया कमेन्ट खालामनानै खोन्थाहर खनसे। सोरां ब्लग 10K ब्र'आ आंनि लाइभ स्ट्रिमाव दंना गैया कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दा ब्र'आ आंनि लाइभ स्ट्रिमनिफ्राय गैया जानांगौ, बेनिखायनो कमेन्ट खालामनो हायाखिसै। दानिया आङो नेक्स्ट लिंक होनानै होनोसै। दा सोर दङ बयबो खनसे हेल' टाइप खालामफिनदोलाय लोगोफोर। माने सिगांनि खालामखानाय बावो मोनथिया। दा आं सिगांनि खालामखानाय माने गोदान फैनायखौ खालामगोन, बिनि उनाव आङो सिगांनि खालामखानायखौबो होनानै होफिनगोन रिपिट। अके बयबो खालामनानै हरजोब, बयबो हेल' टाइप खालामनानै हो। दानिया आङो मिनि मिक्स चेनेलखौ भिजिट खालामनानै नायनोसै। दा टटेल 456 साबस्क्राइबार जानानै दङ ब्र'नि चेनेला। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ। मिनि मिक्स ब्र'नि चेनेलखौ जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। टटेल 456 साबस्क्राइबार जानानै दङ ब्र'नि चेनेला। दा जायफोर सापर्ट खालामदों आंनो कमेन्टआव खोन्थाहर। दा सोरां ब्लगआ लाइभ स्ट्रिमाव फैफिनबाय। दा सोरां ब्लग ब्र' आं नोंनिखौ लिंक होनानै दोनदोंमोन, ओमफ्राय जुदि नोंनिखौ आङो लिंक होनानै होनो नागिरदोंमोन। नोंथाङा दा लाइभ स्ट्रिमाव कमेन्ट खालामनो हायिलाय आङो नोंनिखौ दोनथ'नाय जाबाय। दा आं नेक्स्टआव होनानै होनोसै नोंनिखौ। दा मिनि मिक्स इउटुब चेनेलखौ जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ। दा 62 साबस्क्राइबार जानानै दङ ब्र'नि चेनेला।
दा जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ। टटेल 463 साबस्क्राइबार जानानै दङ। आरो जायफोर सापर्ट खालामबाय आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। लोगोसे आंनि लाइभखौ लाइक खालामनो दाबाव। सोरबाफोर लाइक खालामबावदोंबा लाइक खालामनानै हो ब्र'मोन। दा लाइकआ खम जानानै दङ आंना। आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव। आरो नटिफिकेसनखौ अन होनो दाबाव। आं बेबायदिनो लाइभ स्ट्रिम फैबाय थानो नाजागोन। जोंना रैसुमै मुसाहारिया मिनि मिक्स फ्रेन्डनिखौबो खालामबाय। दानि सोरां ब्र'नि चेनेलखौ आङो दानिया डिसक्रिपसनाव लिंक होनानै होनोसै। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै जाबाय ब्र'नि चेनेलखौ। दा ब्र'ना टटेल 185 साबस्क्राइबार जानानै दङ। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आं दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। सोरां ब्लग 10K इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। टटेल 185 साबस्क्राइबारमोन, दा 186 साबस्क्राइबार मोननो हाबाय। सासेल' बारायदों दाबो। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। 87 साबस्क्राइबार जाबाय। जायफोर सापर्ट खालामबाय कमेन्टआव खोन्थाहर। जोंना बड' राजा ब्र'आबो खालामबाय। बिकास गेमिंआबो खालामखानायसो। सोदोम औवारि नेट पेक जोबसिगोन। आदसा नेक्स्ट लाइभआव फैफिनबानो जाबाय। फ्रेन्डआ नेट पेक जोब्बायबा। सोरां ब्लग 10K खालामनानै फैबाय दा। दा जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फै। ब्र'नि चेनेलखौ आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। सोरां ब्लग 10K। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। दा आङो गोदान लिंक होनोसै। दा जिबिके वार्क ब्र'नि चेनेलखौ आं लिंक होनानै होनोसै। जिबिके वार्क ब्र'नि चेनेलखौ दा आङो बिनि चेनेलखौ भिजिट खालाम। दा टटेल 297 साबस्क्राइबार जानानै दङ ब्र'नि चेनेला। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय ब्र' चेनेलखौबो। चेनेलनि नामानो जाहैबाय जिबिके वार्क। जिबिके वार्क इउटुब चेनेल। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो लोगोफोर। दा आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दा जोंना सोरां ब्लग 10Kआ दिनैनि दिनाव बेसिबां साबस्क्राइब मोननो हाखो आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। सोरां ब्लग 10Kआ दिनैनि दिनाव बेसिबां साबस्क्राइबार मोननो हाखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर ब्र'। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। 299 साबस्क्राइबार मोननो हाबाय जिबिके वार्क ब्र'आ। अके 300 साबस्क्राइबार मोननो हाबाय ब्र'आ। दिनैनि दिनाव 300 साबस्क्राइबार कमप्लिट जाबाय ब्र'नि चेनेला। आरो रावबो आनसाबस्क्राइब खालामनो नाङा। जायफोर साबस्क्राइब खालामनानै लादों थेंकिउ। आरो रावबो आनसाबस्क्राइब खालामनानै दालाफिन। आं बयखौबो आनसाबस्क्राइब खालामजानायखौ लुगैया। बयबो साबस्क्राइब खालामनानै ला। आनसाबस्क्राइब खालामफिनलायनो नाङा गावजों गाव। दानिया आङो गोदान कड लिंक होनोसै। देरहाफंबाय हेल' ब्र' हेल'। एनबि गोसोबायदि ब्र'आबो जोंना खालामनानै फैबाय। दा आङो गोदान लिंक होनोसै। रैसुमै मुसाहारि आंनि लाइभआव दंना गैया कमेन्ट खालामनानै खोन्थाहर खनसे। कमेन्ट लिरहर। रैसुमै मुसाहारि फ्रेन्डआ लाइभआव दंना गैया।
जिबिके वार्क मैया 304मोन ब्र' आदसा होनबा नोंना साबसक्राइबारा मैयानि दिनाव माइनास जादों। दा 300 मोननो हाफिनबाय ब्र' नोंथाङा दा कमेन्टआव बारा साबसक्राइब लालायनो नाङा, दा लाइभआव फैनानै लानाया जेबो नङा। दा जोंना रैसुमै मुसाहारिया लाइभआव दंना गैया? दङब्ला खोन्थाहर। अके, दा रैसुमै मुसाहारिया कमेन्ट खालामबाय। दा आं रैसुमै मुसाहारिनि चेनेलखौ भिजिट खालामनोसै। दा रैसुमै मुसाहारिया आंना अलरेडि फ्रेन्डखा, जायफोर सापर्ट खालामाखै दासिमबो सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय रैसुमै मुसाहारिखौ। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै होबाय। रैसुमै मुसाहारि इउटुब चेनेलखौ जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आरो जायफोर सापर्ट खालामदों आंनो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। 660 साबसक्राइबार जानानै दङ, 660 साबसक्राइबार मोननानै दङ फ्रेन्डआ, आरो 22 भिडिअ'। दा जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। देरहा फंबाया खालामदो। एनबि गोसोबायदि ब्र'आबो खालामखानायसो। बिकास गेमिं, आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय लोगोफोर, अननानै रावबो आनसाबस्क्राइब दा खालाम। अके, आंनिफ्रायबो बेखौनो खावलायबाय थायो आंबो ब्र', दा रावबो आनसाबस्क्राइब खालामनानै लानो नाङा। एमडि वाट्सआप स्टेटासआबो खालामखानायसो, आरो बिकास गेमिंआबो खालामखानायसो, केबि अफिसियेलाबो खालामखानायसो जानांगौ। दा जायफोर सापर्ट खालामनानै फैदो रैसुमै मुसाहारिखौ। रैसुमै मुसाहारि इउटुब चेनेलखौ जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो लोगोफोर। दा आङो डिसक्रिपसनाव कमेन्टआव खोन्थाहर। दा रैसुमै मुसाहारिया दिनैनि दिनाव बेसेबां साबसक्राइबार मोननो हाखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। दानिया आङो गोदान लिंक होनोसै, देरहा फंबाय ब्र'नि चेनेलखौ लिंक होनानै होनोसै आङो। देरहा फंबाय ब्र'नि चेनेलखौ आङो लिंक होनानै होसै दानिया। जायफोर सापर्ट खालामाखै दासिमबो सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै होबाय, जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो देरहा फंबाय इउटुब चेनेलखौ। दा टटेल 101 साबसक्राइबार जानानै दङ। दा ब्र'नि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामदों कमेन्टआव खोन्थाहर, आरो जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो, डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। रैसुमै मुसाहारि 2 मोनबाय, 2 मोननो हाबाय दिनैनि दिनाव। जानो हागौ रैसुमै मुसाहारिजों अलरेडि फ्रेन्ड दंखायो, बेनिखायनो साबसक्राइबारखौ दिनै खम मोनदों फ्रेन्डआ। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों, देरहा फंबाय ब्र'नि इउटुब चेनेलखौबो सापर्ट खालामनानै फैदो। डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों, जायफोर सापर्ट खालामदों कमेन्टआव खोन्थाहर। दा 104 मोननो हाबाय, 3ल' बारायदों, दाबो 3ल'। बय पिबि 777, आदा आंनिखौ लिंक होफिन दा। अके, दा लिंक होफिनगोन बयनिखौबो खनसे रिपिट लाइभ स्ट्रिमाव थाबाय था। जायफोर गोदान दङ, जायफोरनि लिंकखौ आङो दासिमबो होनो हायाखै, आङो बिसिनिखौ होग्रोजोबगोन। बिनि उनाव आङो रिपिट खालामनानै होफिनगोन बयनिखौबो। दा देरहा फंबाय ब्र'नि इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। दा देरहा फंबाय ब्र'आ दिनैनि दिनाव बेसेबां साबसक्राइबार मोननो हाखो आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर ब्र'। दा जोंना बिकास गेमिंआबो खालामबाय देरहा फंबायनिखौ। दानिया आङो गोदान लिंक होनोसै, एनबि गोसोबायदि। एनबि गोसोबायदि अफिसियेल ब्र'नि चेनेलखौ आङो दा भिजिट खालामबाय। दा ब्र'ना टटेल 174 साबसक्राइबार जानानै दङ। दा ब्र'नि चेनेलखौ जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ। दा आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै होबाय। एनबि गोसोबायदि अफिसियेल। एनबि गोसोबायदि अफिसियेल इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै
सापर्ट खालामदो। साबस्क्राइबार जानानै दङ दा ब्र'नि चेनेला। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। 175 साबस्क्राइबार मोननो हाबाय, सासेल' बारायदों दाबो। एनबि गोसोबायदि इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो फ्रेन्डनि चेनेलखौ। आरो आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर जायफोर सापर्ट खालामनानै फैदों। देरहा फंबाय ब्र'आ दिनैनि दिनाव साबा मोननो हाबाय। रावबो साबस्क्राइबल' खालामनानै दाला। सासेयानो जा सानैयानो जा सानसेनि दिनाव सानै साथाम बिदिनो साब्रै साबा मोनबाबो जोंना बेनो जथेस्थ', जोङो बाराखौ लुगैया। ओमफ्राय आङो बेखौल' बुंनो सानो रावबो आनसाबस्क्राइब खालामनो नाङा। सासेया आनसाबस्क्राइब खालामनानैल' लानो नाङा, जोंना बेनो। जोंना बेनो थोयो होनबाना। दा 178 साबस्क्राइबार मोननो हाबाय फ्रेन्डआ। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो एनबि गोसोबायदि इउटुब चेनेलखौ। दा आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों अलरेडि। आरो आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। लोगोसे आंनि लाइभखौ लाइक होनो दाबाव। सोरबाफोर लाइक होनो बावदोंबा लाइक होनानै हो। सोरबाफोर आंनि लाइभखौ लाइक होनो बावदोंबा लाइक होनानै हो। एम खालामबाय। अके जिबि वार्क ब्र'आबो खालामनानै होबाय जोंनिया। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों लोगोफोर। दा सापर्ट खालामालासिनो थानो नाङा, बयबो सापर्ट खालामनानै फै। दा बयबो हेल' टाइप खालामफिनदो दे। सोर सोरनि लिंकखौ होआखै आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दे। लिंक होयिया सोर सोरनि दंबावो आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। आदसा जोंना बड' राजाबो लिंक होनाय जायाखै। दा सोर सोरनिखौ होनाय जायाखै कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दा गैलाबा जुदि लिंक होनांगौ गैलाबा आङो गोदान रिपिट होफिननोसै। दा आङो बड' नायसै ब्र'नि चेनेलखौ। दा टटेल 39 साबस्क्राइबार। दा ब्र'नि चेनेलखौ आङो साबस्क्राइब खालामनानै लाबाय। दा ब्र'आबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खालामदो। लोगोसे लाइक खालामनानै होदो आंनि लाइभखौ आरो नटिफिकेसनखौ अन होनानै ला। दा आं ब्र'नि चेनेलखौ आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै होनोसै। दा आङो ब्र'नि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै होबाय। एनबि गोसोबायदि थेंक इउ फ्रेन्ड, आंनि गोरबोनिफ्राय बयखौबो। दा ब्र'आ माने फ्रेन्डआ दिनैनि दिनाव बेसिबां साबस्क्राइब मोनखो आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। एनबि गोसोबायदि फ्रेन्डआ। दा आङो डिसक्रिपसनाव गोदान लिंक होनानै दोनदों। बड' राजा 39 साबस्क्राइबार दङ टटेल। दा ब्र'नि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आं दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। दा साब्रै मोननो हाबाय एनबि गोसोबायदि अफिसियेला। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। सोरबाफोर सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामनानै फैदो बड' राजा इउटुब चेनेलखौ। बड' मेम'रि ब्रेन्ड सेकेन्ड लिंक होफिनदो। अके सेकेन्ड लिंक होफिननाय जागोन ब्र'। लाइभआव थाबाय थाथ'। दा जायफोरनाखि लिंक होबावनांगौ दङ आं बिसिनिखौ होग्रोजोबनानै लानि। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो बड' राजा इउटुब चेनेलखौ। दा 39 साबस्क्राइबार। अके 43 साबस्क्राइबार मोननो हाबाय ब्र'आ। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। बड' राजा इउटुब चेनेलखौ जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। एनबि गोसोबायदिया खालामबाय। देरहा फंबाय ब्र'आबो खालामबाय। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। टटेल 44 साबस्क्राइबार मोननो हाबाय।
दा आंनि लाइभआव सोर सोर दङ सापर्ट खालामनानै फै। बड' राजाखौ जिबिके वार्कआबो खालामना होबाय जोंना। दा जायनाखि दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा आंनि मोनसे खावलायनाय लोगोफोर, सोर दिनैनि दिनाव सोरना टटेल बेसेबां साबसक्राइब जानानै दङ आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दे। सोरना दिनै बेसेबां साबसक्राइब जानानै दङ। सोरना बेसेबां साबसक्राइब जानानै दङ कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। सेकेन्ड लिंक होदो ब्र'। अके सेकेन्ड लिंकखौबो होगोन ब्र'। दा सोरना बेसेबां साबसक्राइबार जानानै दङ कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दा केबि अफिसियेलना 92 साबसक्राइबार जानानै दङ। देरहा फंबाय ब्र'ना मुरिना 410, बिकास गेमिंना 10ल'सो बारायदों। ओमफ्राय टटेल 231 जाना दङ। ओमफ्राय सोरना आरो बेसेबां जानानै दङ दिनैनि दिनाव साबसक्राइबारा कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। लाइभखौ लाइक खालाम लोगोफोर, सोरबाफोर लाइक खालामनो बावदोंबा। सोरनि साबसक्राइबारा दिनैनि दिनाव बेसेबां जाखो आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। दा जोंना बय PB777आबो 0.5 माने 107 जानानै दङ। बड' राजाना टटेल बेसेबां साबसक्राइबार जानानै दङ कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। सोरनि चेनेला दिनैनि दिनाव बेसेबां साबसक्राइबार जानानै दङ कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। जिबिके वार्क आंना 301। अके ब्र'। रैसुमै मुसाहारिना टटेल बेसेबां साबसक्राइबार दङ कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दानिया आङो गोदान सेकेन्ड लिंक होफिनसै लोगोफोर, रावबो प्रमसन खालामनांगौ गैलाबा। रैसुमै मुसाहारिना 661 साबसक्राइबार। दा आङो गोदान लिंक होफिननोसै। दा सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला आंनो कमेन्ट खालामहर। सोरबाफोर थालांबायदोंबा आंखौ कमेन्ट खालामनानै बुंहर, आं लिंक होनानै होगोन। सोरबाफोर गोदानै जयेन जाफैनाय दङबा कमेन्ट खालाम। आरो गैलाबा आङो सिगांनि होखांनाय लिंक चेनेलफोरखौनो आङो खनसे रिपिट प्रमसन खालामनानै होबावनोसै। दा जायफोर थालांबायदों सोरबाफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। दा आङो फार्स्टनिफ्राय लानोसै। देरहा फंबाय ब्र'निखौ आङो लिंक होनानै होफिनसै। दा बड' राजा ब्र'नि चेनेला टटेल दिनैनि दिनाव बेसेबां साबसक्राइबार जानानै दङ लाइभआव दङब्ला कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। दा आङो लिंक होनानै दोनदों, बयबो खनसे चेक खालामनानै नायफिनदो। सोर साबसक्राइब खालामदों खालामाखै बयबो खनसे चेक खालामनानै नायफिन लोगोफोर। देरहा फंबाय ब्र'नि चेनेलखौ आङो दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। बयबो खनसे चेक खालामनानै नायफिन, जाहाथे सोरबाफोर साबसक्राइब खालामनो बावदोंबा साबसक्राइब खालामनानै लाफिन। लोगोसे लाइभखौ लाइक खालाम दाबाव, सोरबाफोर लाइक खालामाखैबा लाइक खालामनानै हो। बिकास गेमिं आं खालामखानायसो ब्र'। आं लाइभनिफ्राय ओंखारलांनोसै, गाज्रि दामोन लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। अके आंबो लाइभआव बारा गोबाव थाला ब्र'मोन। दा जोंना बयबो दिनैनि दिनाव बयनिबो चेनेलखौ आङो लिंक होनाय जाखाबाय। दा रागा जोंलायनो नाङा, दुखु मोनलायनो नाङा। आरो सोरबाफोर थालांबायदोंबा कमेन्ट
लिंक होनानै होफिनगोन बयनिखौबो। माने सोरबाफोर थालांदोंबा आंबो दा लाइभनिफ्राय ओंखारथ'नोसै ब्रमोन नेक्स्ट लाइभआव लोगो मोनफिनगोनलाय। दा नेक्स्ट लाइभआव फैफिननो थाखाय नटिफिकेसनखौ अन होनानै ला, जाहाथे आंनि लाइभ फैनायाव नोंथांमोनाबो आंजों लोगोसे जयेन जानो हायो। दा सोरबाफोर नटिफिकेसन अन होनानै लायाखैब्ला आंनि चेनेलखौ नटिफिकेसन अन होनानै ला। दा जोंना BK7 ब्लक 9 आंना 90 जाबाय ब्र'। अके थेंक इउ ब्र'। बिदिनो जोङो सासेयानोमोन सानैयानोमोन प्रमसन खालामलायबाय थागोन। दा आंबो लाइभनिफ्राय ओंखारथ'नोसै ब्र'मोन, गोबावानो जाबाय 1 घन्टा 21 मिनिट जाबाय लाइभ फैनाया। दा आङो नेक्स्ट मोनफिनसिगोनलाय। सोरबाफोर जुदि थालांबायदोंब्ला कमेन्ट खालाम। दा आङो थांनायनि सिगां, लाइभनिफ्राय ओंखारनायनि सिगां आङो बयखौबो बुंनो सानो, दा जायनाखि जेसेबां जोङो साबस्क्राइबार मोनलायदों रावबो आनसाबस्क्राइब दा खालाम। जोङो बयबो गावजों गाव सापर्ट होलाय। सोरबाफोर आनसाबस्क्राइब खालामनानै लादोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लाफिन, आरो आनसाबस्क्राइब खालामलायनो नाङा जोंनि गेजेराव। जोङो बेबायदिनो सापर्ट होलांबाय थागोन। दा नेक्स्ट लाइभ लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर। बाय बाय। आं दा लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'बाय।